हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननो थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग खालामनो नाजालायबाय बे ब्लगानो जाबाय बिनानावनि हाबा दादैनि फिसाजो बे हाबाखौ आं दिन्थिलांनो आखायाव लादों थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जात्रावनिया रानथिनिफोरखौ होलायबाय औ जाबायना दे दालि गोदौगासिनो दोङो अमा बेदर जाबाय आलु भाजाब्ला जाबाय जाया जाथ'वाखैना दासो आरो मोनिना होगोन ना दसे उनाव न' जागोन दा दसे साना सिन्था खालामना एखेबारे दासो नै एवहांदों रान्दिनिफ्रा जोंनिया Sibra ko yaw dulay na ya sa kulum na ibaruba yung kulum de ko yaw de Zoba dulay sa kunay kulum na kanay kasin no menu ka kaliw sing bam ko tay boda kasin no kun sa gidarar bro moment ka itu gede ai andi kulum na palam de bat ayu de ya na khina ka dana mara khom nang to thini nya pa yo musa ide inana ka dua nai de khina la de bjana la de ya Jadi ada sebab tai boile Foto chance boybe malane ya boybe foto chance laide ay korea fala side bar itu korea semua ashe korea Marah tu ni. Green daga. Ah? Green daga. Green daga. Desa dah mana re? Mana? Ah, desa tu. Boleh. Bukan apa lagi. Ini hendak kasih tu, kasih tu boibe. Boibe ham nak kasih tu kerana juga dah. Ni dah. Deh. Hai dah, pulang. Dah. Hai dah. Skriver ner i dag så alltså kina tvilling det vet no? Kina
लोगो जोङो तामाम एक्साइटेड एकेबारे फुल माने गुवाहाटीनिफ्राय खैना खासे हरलायनोसै बेलेग जायगायाव मोजाङै थाथों बिथाङा जों बयासो दा नेगासिनो दोङो फैना फैनाय नेगासिनो दोङो नोंथाङा बेयाव बादामनाय खोनागासिनो दोङो नङा रायजोफोर नङा जों दा मोसानांगो दे जानाय लोंनाय जाबायना दासो फैदो दसेथा जागोन बिसोरबो खाननैसो हरगोन दे रायजोफोर आरो दाख्लै बुंदों सोरबा नांगौ बायनाय मेसेज हरबानो जाबाय दे दोनथ'बाय दे Ya Dora faydo जों दा दराखौ बरायनो थांदो ओइ राजा ओइलाय मा खबर बरिया हेपि जों दा दराखौ नायनो थांसै न' हेपि उइ जों दा दरा नायनो थांसै हेपि ओइ लिअनारिया जों दा दरा बरायनो न' I am happy ya dora faydo Aku lihat dari bawah, orang tanpa jalan, orang tanpa ayo Sofi Bay ini ya. Dora Sofi Bay. Sofi Bay ini ya. Dora Gire Bay. Orang di bawah ini ya, lagi per eleksi. Orang lagi ada. Ada masih dah. Saya nak melakukan dia. Komore Pak. Ini apa Bapak ini ya? Ayo. Saya gini. Ako man bisa dibasa? Dew, ako man bisa dibasa. Dia lah dia.